नायदो लोगोफोर तारमाने जोङो दायो नैबे खैरानियाव दंफैयो आरो ना खैरानि होननाय जायगा बियो मोनसे सक बियो नैबेयाव दंफैयो ओमफ्राय आङो दिनै बे जायगायाव फैया आज 5 बोसोरनि सिगां फैनायमोन ओमफ्राय 5 बोसोरनि उनाव दिनै फैदों नुनानै फैनानै नायफैबाय ओरैबायदि डेभेलप जाबाय आरो बे गामिया खैरानि दै बेखौ गोबाङा मिथिगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया खिन्थु गुबुन जायगानिया मिथिनाय नङा बावैसो साननि उनावनो तारमाने नैबे 3 बोसोरनि गेजेरावनो नैबिदि लामा जाबाय आरो मोनसे समाव बे लामाया ओरैबायदिमोन माने बाइक सलायजायामोन साइकेल सलायनो लामा गैयामोन ओमफ्राय आरो नैबेयाव ओरैबायदि मोनसे सेन्टार जाबाय सक जाबाय खिन्थु बे एरिया ओरैबायदि जाहैबाय जा सावताल जायगा दै बेयो सावताल गामि बेनिफ्राय हादानमोन ओरैबायदि डेभेलप जाबाय आरो बे जायगाया मानिनांगोन ओरैबायदि इन्जय नांदों बेयाव फैनानै ना जोङो जि लामाजों सिगाङाव 5 बोसोरनि सिगाङाव थाबायोमोन बे लामाया हाब्रु दै गोजामोन बेनिफ्राय दिनै जोङो बेयाव फैनानै गोजोननाय मोन्दों माने बिथांमोनाबो रंजानाय मोन्दों बेफोरबायदि लामा मोननानै ओरैबायदि नै नायदो बारि बागानफोरखौ नायदो आरो ना लोगोफोर बैफोर गय बारिफोरखौ नायदो माबायदि नुदोंना नै गय बारि नै ओरैबायदि मोजां नै बिथिं नायदो नै बिथांमोना ओरैबायदि रंजानाय তেখেতসকলে এনেকৈ খুশি হৈছে আজিৰ দিনত কিন্তু এইবিলাক ৰাস্তা ভাল হোৱাৰ কাৰণে জাগাবিলাক ডেভেলপ হৈছে ভাল লাগিছে ময়ো আজি 5 বছৰৰ পিছত আহি পেলাই দেখা পাই কিনি বহুত ভাল লাগিছে আৰু না আছিলে বুজি পাইছে না যেতিয়া এনডিএফবি আৰু আপসু লগত ভাৰত চৰকাৰ আসাম চৰকাৰৰ লগত এগ্ৰিমেণ্ট কৰি পেলাই ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত এইবিলাক ৰাস্তা ধুনীয়া হৈ গ'ল চাই লওক সেয়া কোনবা বিশ্বাস কৰিব এক সময়ত কি আছিলে এইটো ৰাস্তা নে ক'বনে হয়তি না এইটোতো সঁচা কথা হয় না নহয় আগত কেনেকৈ বেকত জাগা আছিলে এইটো না কোনবা বেমাৰী একজন কোনবা বেমাৰী হলে নিবা কাৰণে গাড়ী চাৰি আহা নাছিলে এইটো ৰাস্তাত আজি তাৰিখতো ভাল হৈ গ'ল ন এইটো ৰাস্তা এনে হোৱাটো কেই বছৰ হ'ল ভাইটি এনে এতিয়া 3 মাহ 4 মাহ মান লাগিছে 3 মাহ 4 মাহ আচ্ছা আজি ইউপিপিএল চৰকাৰে মোটামুটি 3 বছৰ পাৰ হৈ গ'ল আৰু না 3 বছৰৰ পিছত আপোনালোকৰ ৰাস্তাটো কেনেকা বনাই দিলে না এটো ভালে বনাইছে হ'ব আৰু হ'ব ডেভেলপ হ'ব আৰু এনেকৈ আৰু কিছুমান গভৰ্ণমেণ্ট স্কিমটো পাই আছে কিজান আঁচনিবিলাক আইৱাই ঘৰ হয় না নহয় অৰুণোদয় এইবিলাকতো পাই আছে কিজান না আৰু নতুন ৰেচন কাৰ্ড নোহোৱাবিলাকতো নতুন পাইছে তেতিয়া আমি ইউপিপিএল চৰকাৰ আৰু বিজেপিক ধন্যবাদ দিব লাগিব না নাই नायदो नै लोगोफोर सिगाङाव बेफोरबायदि गारि सोनोना नोङो बाइकखौनो सलायनो बिराद टानमोन আগত চাওক ভাইটি আগত ইয়াতে বাইক চলাবৰ কাৰণে অসুবিধা আছিল না অসুবিধা আছিল এতিয়া ডাঙৰ গাড়ী যাই আছে ফাই আমি ধন্যবাদ দিব লাগিব আৰু ভাল হৈ গ'ল এইটোৱে আমি ভাল লাগিল আপোনালোকক লগ পাই কিনি আজি আৰু আমি এক সময়ত আহিছিল এইটো ৰাস্তা দি কিন্তু বেয়া ৰাস্তা আছিল আজি দেখা পাই কিনি বহুত খুশি হৈছে দে মই যে এনেকৈ গাড়ী লৈ আহিব পাৰিছে दे अब्ला ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन बिदिनो खना खनला गामिफोरखौ आङो दिन्थिनो हास्थायगोन आरो नोंथांमोन जोङो लोगोफोर तारमाने मोनसे भिजिटआव फैदोंमोन दे बे भिजिटआव फैनानै नुफैबाय नैबे खैरानि दहायबो आं एसे सिगाङाव भिडिअआव बुंबोदों माखासे कमेन्टबो लाबाय लोगोफोर नुबाय दा नै एरिया नै जा नै बिथिं जाहैबाय अरुणाचल हाजो दे अरुणाचल हाजोनि ओरै खोलाहा खैरानि होननाय मोनसे जायगा दङ नैबे गामियाव जोङो हाबफैदों नैबे मोनसे जायगाया ओरैबायदि जाहैबाय मोनसे समाव ओरैबायदि माबामोन दे जेबो डेभेलप गैयामोन दायो नै नायदो नै न'खरफोर माबायदि जाखो लामा सामा आं दहाय दिन्थिखाबाय ओमफ्राय दायो मोनसे जोङो गलियाव हाबदों लोगोफोर नायदो नै आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो गय बारि ग्रोम ग्रोम जाजोब्बाय दे खिन्थु बेयाव जोंनि ट्राइबेल मानसि गैया दे बेयाव सोब गुबुन जाति जोंहा मा होनना बुङो सावताल कमिउनिटिनि मानसिफोर दङ आरो ना नायदो नै डेभेलप जाबाय जायगाया ओरैबायदि डेभेलप जोङो मोनसे तारमाने थांखियाव फैदोंमोन बे जायगायाव ओमफ्राय आङो बेयावनो भिडिअ बानायबाय आरो ना लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय आरो ना बे 5 बोसोरनि सिगां ओरैबायदिमोन बे जायगाफोरा बबेथिंबा नों बाइकबो सलायनो हायामोन ओरैबायदि हाब्रु जायो दै जायो बेफोर जायगाफ्रा मिथिबायना आरो न' बांफोरा बिदि डेभेलप नङामोन गय बारि बागान जाजोब्बाय नै बेफोरथिं नायना लादो नै लोगोफोर खिन्थु बेयाव जा फ्राय सावताल कमिउनिटिनि आरो ना खिन्थु जोंनि बर' ट्राइबेल माहारिफोरा बे जायगायाव थानो हानाय नङा दे
खिन्थु बिसोर खायसे हादों खिन्थु आरो बिथांमोना आरो डेभेलपबो खालामबाय जायगाखौ आरो जोंनि बिटिआर सरकार दानि सोलिफुबाय थानाय जि बिटिआर सरकार बिथांमोना बे एरियायाव ओरैबायदि नायहरबाय बिथांमोनखौ डेभेलप खालामबाय लामा सामा ओरैबायदि मोजां बनायजोब्बाय आरो ने नायदो नै जों मोनसे थांखियाव फैदोंमोन बे थांखियाव फैनायावनो आङो बेखौ नुनानै आं भिडिअ खालामबाय एसे जायगाखौ नुफैनानै गोजोननाय मोन्दों जोङो सिगाङाव फैनाय समावथ' जेबो गैथारामोन दे दैफोराबो ओरैबायदि सुबिदा नायदो नै किमानफोर ओरैबायदि मोनसे जायगायाव फैयै फैयै सफैबाय जोङो नै दा आङो बुंदोंमोन ना खैरानि एरियायाव दङ होननानै खैरानिनि एरिया मोनसे जायगायाव जोङो हाबबाय बागानफोरखौ नायदो नै माबायदि लोगोफोर बेनिफ्राय दायो आङो थारमाने बेयाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थारमाने न'आव खामानि मावग्रा आं नागिरनो फैदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं नै सोंबाय जा नैबे जबाय थानाय नुदोंना नैबे नामा अनिता आरो ना अनिता इफाले सासुन अलप बायदेव देखामबाय अलप बायदेव देखाबा লাগিব पसन्द হ'ব नालाय इफाले सा ओइया नैबेखौनो थारमाने एसे रायलायनो फैदोंमोन आरो ना न'आव खामानि मावनो थाखाय थारमाने बिथाङा गुवाहाटियाव थायोनो दायो बर्तमान गुवाहाटिनिफ्राय दाखालि बावैसो थारमाने भट होनो फैदोंमोन आरो ना बेनिफ्राय बिथांमोना जाहैबाय जा मा होनना बुङो आदिबासि दे आदिबासि फोलेरनि मानसि बिथांमोनखौ सोंनो फैदोंमोन ओमफ्राय दा थांगोन थाङा जाबाय थादों आरो ना आङो 6,000 होबाय दानसेयाव खिन्थु दा मानसिया लाजिदों थांनो गाबोनो बिसिखौ लाबोनानै सोंफैनोसै आरो ना लोगोफोर बेनिफ्राय न'खरफोराथ' ओरैबायदि डेभेलप जाबाय इटु एरियात এনেকে डेभेलप हल घरবিলাক रास्ताবিলাক ना मन्थि मानिबा লাগিব ना আজি 3 বছৰ আগত কেনেকে আছিল এইটো এৰিয়া না ইমান লেত্ৰা জায়গা আছিল আয়ো ৰাস্তা নাছিল জংগল তংগল আজিতো ভাল হৈ গ'ল না আমিও আচৰিত পাইছো আজি আহি পেলাই ভাল লাগে नै बिथिं फैयै फैयै नै बिथांमोननि न'खराव हाबबाय रायलायबाय थारमाने आमी मेन उद्देश्यটো ইয়াত আহাটো হল थारमाने आमी কাম কৰা ছোৱালী বিচাৰিবা আহিছে মানে আজিকালি এনেকে হৈ গ'ল কাম কৰা ছোৱালী পাওয়াও তাৰমানে টান হৈছে কাৰণ সবে আজিকালি লৰা ছোৱালী তাৰমানে শিক্ষা দীক্ষা তাৰমানে দিগত লৈ যাব কাৰণে বহুত চেষ্টা কৰিছো পঢ়াবা লাগিব শিক্ষা দিবে লাগিব अब्लाबो थारमाने बिनि गेजेरावनो आङो नागिरनो फैदोंमोन ओमफ्राय मोननाया ओरैबायदि गोब्राब खिन्थु आङो दायो बेयाव रायलायबाय थारमाने सासे जा हाबा जाखानानै थानाय बिमा जानाय थारमाने नैबेखौनो रायलायनो होननानै सानबाय आरो ना मोनोब्ला बिथांखौनो लांसिगोन दा बिथाङा न'आव गैया नै बिदि आरो ना नै बिथिं नै जोंहा ओरैबायदि उन्दुदों नै होयासै ना इफाले सा उन्दै अलप नै बिथिंनो बिथांमोना ओरैबायदि आलो गोजो संसार जानानै दङ दै बेयाव माने जोंनि मानसिफोरा बेफोरबायदियाव संसार जानाया बिराद गोब्राब जागोन खिन्थु बिथांमोना ओरैबायदि आलो गोजोन हौखान्थित हंहारखायासो मानबा লাগিব আমি न नै बिथांखौ नाजादोंमोन दै अनिताखौ नाजादोंमोन लांनो थाखाय खिन्थु बिथाङा थाङानो अनिता इफाले सावसुन कियर कारणे नाजा कसन অলপ क আমনি লাগিছে বলদে নে আমি বলদে অনিতা নাই থাকি আমনি লাগিছে বলদে বাহিৰত থাকি আমনি লাগিছে কালি বাইদেউক লৈ আহিম মই তোমাক লৈয়ে যাম মই লৈ যায়ে এৰিম কোনোবা ভাল পোৱা লৰায়ে কৈছে কিজান থাকিব নালাগে বোলে কৈছে কিজান না এইফালে চাচোন অলপ ভাল পোৱা আছে হা নাই দে থেংক ইউ নাই যদি থেংক ইউ ন ओरैबायदि सुबिदा दैफोरा ओरैबायदि सुबिदा नै ओरैबायदि मोजां दैया এনেকে ভাল তাৰমানে ঘৰৰ ওচৰতে দং আছে তাতে বাচন ধু গা ধু কোনো টেনচনে নাই আৰু না এনেকে ডেভেলপ হৈ গ'ল এইটো জায়গা একচুয়ালি এইটো জায়গা কেতিয়াৰ পৰা হৈছে ভাইটি কচোন আজি 2-3 বছৰ হৈছে बिथांमोना ओरैबायदि आलो गोजो संसार जायो मोजां नांदों फैनानै जायगायाबो डेभेलप जाबाय दे लोगोफोर बहुत बदल হৈছে না ভাইটি হ্যাঁ আগৰ পৰা বহুত বদল হৈছে বদল হৈছে তো আগৰ কেনেকা আছিল